नै लोगोफोर जोंहा क्रिसमासनि अमा बेदर सावदों नायदो नै लोगोफोर गोथाव गोथाव जानोसै एकदम गुसुआव गरम गरम नै सावगासिनो दङ ओमफ्राय माखासे मोनबाय नै माखासे मोनबाय नै सावगासिनो दं नुफायाखै नोंखौ सावग्राया गावखौ हाबबाय सानदों आरो ओइ जेम जेम सावबाय नै स्रेम स्रेमनो बानलु गोथां सामब्राम गोजा बिलाइ दुन्दिया सामब्राम बेदर सामब्राम गुफुर होख्लायनोसै औ जायोमोन ना नै फ्रेम फ्रेम होनलायथारबाय नै मेजेमा फ्रेम फ्रेम होनलायथारबाय लोगोफोर नै मेजेमाबो फिसा फिसा जाजोबबाय नै लोगोफोर गुसुआव माथो खालामनो ना गुदुं गुदुं संनानै जानांगौ बियो मेजेम जल्दि जल्दि जानोसै लोगोफोर नै जल्दि जल्दि सावनोसै जानोसै ओंख्रियाथ' रेडि जाखाबाय नैबे साटनि जाहैबाय आरो साटनि जाबायलै मोनबाय नै बरिया जाथावथाव जाथारबाय लोगोफोर आयै जाबाय लखबदो नै लोगोफोर गरम नै हालदिंगासे दंबावोसो नै हालदिंगासे औ बेखौ होनो हालदिंगासे हारसिंसो लोगोफोर हारसिंसो नै 100 थाखानि हारसिंसो माबा मा होनो बुरजाबाथ' मेनला जागौमोन खिन्थु हारसिंसो नालाय बेनो जाथ'बाय आरो बांद्राय जाबा हामा माबा जायो फेट्स जायो ओंखायनो नायदो नै लोगोफोर एकदम महरानो जाथावथाव जाखाथारबाय एकदम आयै उदै गलायथारबायलां नोंबो जानो लुगैबाय आयै आंना फिसाजोआ जानो लुगैथारबाय नों लुगैथारदों मा साखिनो मोनगोन र' साखिनो मोनगोन आयै नै जाथारसिगोन लागायनो मोनथारसिगोन आरो एकदम मोजाङै रज'आसैथ' बियो बिराद गिदिर जाखायो जानाया हले थाथोंसै बेनो जावजा मा जावजा औ आं बांसिन पनिरजोंसो जानाय जायोहाय माबाखौ जाबाय ने औ हाफ्लेबासो जाबाय दा साखिनो लुगैथारबाय हिलि साखिनायदो होनबालाय अखौ साखिनो लुगैबाय दे हिलि दा साखियालै दाहायसो संख्रि बानलु होबासो साखिगोन जानो लुगैथारबाय मा जानो लुगैथारबाय सोंना ओखि आंनि जिउ जानो लुगैथारबाय जाबायदां जाबाय बायदि मोनबाय आं रुखादों दा सिन्था गैला होमबालाय जाबाय नैबे एसे लोगोफोर जालायबाय वाव हारसिंनि खायद' लोगोफोर हारसिंनि खायद' लागायनोसै दाना बेखौ लागायनोसै लोगोफोर रेडि लागायनो थाखाय बरिया नुखाथारबाय नै अमा बेदरखौ हाफ्लेजोब्बाय ओमफ्राय नै पियास दुन्दिया मा होनो नै बानलु सावगासिनो बानलु गोथां बरिया लागायसिगोन जों नायदोल' नोंथांमोना नै बानलुखौ लखबबाय थाइबेसे जाखो 1 2 3 4 5 6 7 8 एसे गोसाबासो इन्ट्रेस्ट जायोलै नै संख्रिसो होनो बावलायबाय नै बावलायलाङो भिडिअ बानायबा बिदिनो जायो लोगोफोर नायदो नै नोंथांमोना लागायसिगोन टेस्टिनो क्रिसमासनि लोगोफोर क्रिसमासाव मालाय जायफोर क्रिसमास फालिग्रा गोथाव गोथाव गुदुं गुदुं जायोबा नै जोंहाबो जाफानोसै आरो थेन्था थुन्था गारलायनाङा थेन्था गारलायनाङा लागायबाय नै स्पिडाव होना होथारनोसै ना बे लागायनायखौ आराम गोबावजों खनसे जानांगौ बिदि संख्रिया बारा जाबाय नुबाय लोगोफोर नै गोथाव महर लाहांखाबाय नै
आरो दा बे बेदरखौ एसे हाननानै लागायदेरबा आरो बांसिन गोथावसिन नुबावसिगोन बानलुआ आंना बायना लाबोनाया बिराद गोसा थाइसेयानो थैगोनसो बिनि आलुआथाय मिथिला जानाय जायाखै गोथाव मोनथारबाय जाबायलै बेखौल' एसे नै लागायबाय एबार एड खालामबाय अमा बेदर आं संख्रिखौ गोबाब जासिगोन बायदिसो मोनबाय जाया जानाय नङादां नांगोन आरो थिग थाक नांगोन बायदि मोनदां आयौ आबोदैखौ लानोसै पियासा जि गोथाव लागायबायना लोगोफोर आयै जानो लुगैलायनाय साखिदो दे खनसे दै साखिहरदो आंना जालाबोदो आं जायानो सोरमोन नै लोगोफोर